खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 जुन सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। धोन दौलत आरजिना लानो हागोन। बेफार फालांगि खालामोब्ला गोबां मुलाम्फा जागोन। वृष राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव नखरनि सुबुङा हेंथा होगोन। खामानिया जाफुंनाय नङा। मिथुन राशि। गावनि अहंखारनि थाखायनो धोन खहा जानो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कर्क राशि। गोबावनिफ्रायनो लानाय थांखिखौ जाफुंसार होनो हागोन। नोंथांनि जाफुंसारनायाव बिसिनि खुसि फैगोन। सिंह राशि। गोजोन खुसियै गोजान जायगायाव दावबायहैनो मोनगोन। रंजा बाजानि सान जागोन। कन्या राशि। नोंथांनि फिसाया गाज्रि लामाजों आगान सुरगोन। थांखिफोरखौ जाफुंहोनो हानाय नङा। तुला राशि। हरखाबै गावनि आंगोखौ लोगो मोननायनि आसा दं। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। वृश्चिक राशि। थांखिखौ जाफुंहोनायाव लोगोरिनि मदद मोनगोन। गोसोआ जोबोरैनो थुलुंगानाय मोनगोन। धनु राशि। बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा जानाय नङा। थाखानाय रांखावरिया खहा जागोन। गाज्रि सान। मकर राशि। नोंथांनि देहायाव जानाय सानाय सुनायफोरा जोबस्रांगोन। देहाखौ जोबोरैनो सान्थि मोनगोन। कुम्भ राशि। नखराव गिदिर खैफोद सोमजिनो हागौ। आरजिना लानाय रांखावरिफोरा जोबस्रांगोन। मीन राशि। गोजौ फारसे दावगालांनो थाखाय बायदि मोजां खाबु मोनगोन। साननायफोरखौ जाफुंहोनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।